गतिके बाय दिनै अ जागायाव फायै बाहाय मा थंखा सागेरादि बेलायनो हामबाय सिनि ताफुक संनो जोंनो थारै सोंना फायमोन बागै बेलायखे तंग मा दङ तामनि हिनबा एको नरक नगुइनो दङ सिनि दाले दिदी बरम गोनां जों आगि न काइसाखौ सामुताङै थांजा कारन आंबो आगि बिजेपि खलायजाबा एंकर ताइबो दङ सिनि बुखुक संग्र एंखाय बेलायनो खातंग थगो तामनि हिनबा सिनि एक्स-सीएम सिनि माननीय बिप्लब कुमार देवजी जोंनि वेस्ट सीट वो कैंडिडेट इनका बती नॉमिनेशन दोनाय आबनि बागै जों दिनै टिप्रा मथा एलायंस दङ जेहेतु गवर्नमेंट ऑफ इंडिया स्टेट गवर्नमेंट ऑफ स्टेट बाय जों जतन सामुं तांलायनाय कथालाय हाय होनै जों दिनै जतन बीजेपी हिया टिप्रा मथा हिया जतन र फायलायजाक एंका जों दिनै खा कुवार बायनो दिनै बिप्लब देवजीनो जों वेलकाम खायनाय जों बन जबा जरनाय होनै जों जतन र दल दल फायलायजाक न दिनै र नुगुइनो दङ बरक बाय जों बाय जतन कथालायनो जों दिनै र फायलायजाक खाव ना डेफिनेटली 100% अब तो पास दंनायनो उइन दंनायनो अब तो नो डाउट अब जों जतन एक्सपेक्ट खायो पास दंनायनो कारण काइनि सीट चिनाय महारानी इस सीट बो पास दंनाय और बिप्लब कुमार देवजी बो पास दंनाय आउ चिनाबो कॉन्फिडेंस 100% कप्लाई इंगि फायमने या गलो नंग निको खैताम काइसासो डिमान्ड दंनाय चिनि बीजेपी हाफांथि साजाक दङ चिनि प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया चिनि नरेंद्र मोदी जी बो साजाक दङ चिनि त्रिपुरा राज्य ने जे बीजेपी गवर्नमेंट बो साजाक दङ एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा सबका साथ सबका विकास अब न नाहारि न चिनि बुबाग्रा बो नर जतन सियो जे एकॉर्ड एग्रीमेंट न तयै गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय जे एकॉर्ड एग्रीमेंट तयै अब जतन सक्सेस खानाय चिनि बिप्लब कुमार देवजी बो चाइ दंनाय चिनि महारानी कृति सिंह देवी देवबर्मा बो चाइ दंनाय बरक एमपी इंगै खरकनि फाइमानि उलनो इंगै फाइमा उलनो चिनि बागै ताम ताम विकास खानाय ताम ताम चिनि त्रिपुरा सरंनो बागै डेभलपमेंट खानाय आबनो दिनै बर सामुं तांनाय अबनो जों आसायाव अबनो जों एक्सपेक्ट खायो इस बुखाबो बाहाय परिस्थिति ना वेरी गुड इस सीटबो बेलायनो काहाम खना आरो नॉमिनेशन चिनि महारानी रनान थाङै दङ जों खनाबो काहाम गोरों दङ जों खनाबो आम्बासाव थांलायनाय आबो जतन जों डिसाइड खालायजाक मिया जों बुबाग्रा बाय मिटिं आचुक लायखा सारिगो चिन टीडब्ल्यूएफ र एका बुबाग्रा साव खनाबो थां खनाबो जे वेस्ट सीटनि बर फाइमानो बाट 28 बर आबो महारानी जे नॉमिनेशन मा दिना आबो थाङै मानो नर आबो हायनि चिनि बुबाग्रा जों मेसेज रजाक बेलायनो 100% कनिश्चित न जों नरेंद्र मोदी जी को प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया नरेंद्र मोदी जी को 2 कमल खिला के देंगे हम त्रिपुरा से थैंक यू